Rokongpur Subzonal Chairman Businindro Munam Elbarusai. Sampai kini Mei 3 tarik 2022 kini ni program ke joto besi itu wajib ni program kini cung sokal waktu nani ye cung uduk lalu mani itu waktu nugan ni karena cung lalu dia muntah ke kini ni je bawa dia ni setaman di sini kini bagai bosor pura paina kini wajib mas kamu ni karena dia bose je kini jara youth tonerano mana strong kainai bola strong kaya cung thansa kaya cung joto baksa kaya kini tipra hasteni joto tipra sarana tikunani hinu cung bogarana pal rijak এবং bogarana chabana hinu kini YTF সংগঠন রাখালেজা আমবেচতন Palai mani of tigi rokok sanai kam tegi to ang jorarna sini promo presiden Mukesh Tri. Joto ba kam re to joto kahano tongdi tamne inglai song tin hai sal bilaila sine पवित्र साल hunjago tani hinglai जों साइमाना बाबागानो उद्देश्य जों वाटिया तावने बाय आसाइखा hinglai tinine hai sala जों मुतो नंदा खाइनो ताइबो मुतो काहाम खाइ खाइनो जों जागो जों वाटिया तावने बाय आसाइखा जों वाटिया आसाइखा जों सिनि दफाना जों थानसा तावने बागै सत साल सिनि अतिफ्रा हाजों तामा गति फाइका जों सिजो साइमानो बेनि बागै जों ओ वाटिया जों तिनि अबेबाक से सुगियावनो जों काटियै सिनि दफा दा सिनि समाज बाखाय जों बरस्ते जों सामने जेनेरेशन to जेनेरेशन बाखाय जों काहामखै थांनाय बिनि बागै जों आसाइ जागो आरो जों जतबा साइमानो वाटिया तावने बाय आसाइ जाग आरो जों बिसोरखा जों सियानि थानिबो जों फाइमा खायनाय आरो एनासिनि पखबो जों फाइमा खायनाय अबनि बागैबो वाटिया तिन आसाइ जागो बिनि बागै जों जों मा सांनाय खा सांगै तिनि जों बाबागानो जे बिनि दुलमबाय जों तिनि याफ्रे साने जों तिनि इउरप बिसेसका इउरप जों तिनि बासायमा फायनाय आइ बिनि दान कयनाय सिनि गोबां इउरप दङ सिनि सास्त्रि सिमो बिसिंगो गोबां मा जों दिनै खा बासा जागिराव दङ जों दिनै खा बासागै बोसाङाव जों दिनै याब्रे साने आं बुंथानो खबक जागो तानि इंख्ला बाबागा जों बेलायनो हामजागो जों बेलायनो आसागो ओ आसामना जों बाबागारो ताबक जों आसायदों माने जरा जों जुदि बाबागानो लगे दै हालाय अब सिनि थाने बेलायका सामने दिनै इन्टारनेट फाइट दङ जिबो माने काटिनो बाय एकमता सिनि आसाम हा बरसाव हा जिनि एकमता बाबागा जतबा साइमानो कम बेस बाबागा सेक्रिफाइस तामा बाय खाय माने जों वानसना दि सेक्रिफाइस दिनै लिडार बिला काहामखे दङ बिजो रांखल फुना दि वानसबो दिनैबो 50 बছর दिनैबो सेक्रिफाइस खाय माने जाति दफाने बाय दिनै फाइकलाय फाय माने जेला थांगा जेले परे फाइका ताबो ता सुजरा भाबा दिनै सेक्रिफाइस खाय दङ जितो वानसै मानो कम बेस आसों ताबो इउ दङ जों बंनो वानसबै बक्सनो बंनो जों बंनो आइडल सामै जों बंनो नायखौ जोंबो जिनि सागमांनो बेबांना याफारे दफाने बाय जों सांदाने जों मागोखाय हांगासे जों दिनै ओ दफा ताबो कारावै फायनाय आइ बाबागाना कक्ट जों जतबा साइमाना बाबागा तो रां पैसा नांगियाबो कुनो मुख्यमंत्रीबो जानांगिया बेबाग बतिने राजा बतिनेबो आराम फायदं मानो तिनेबो रां शिलंगो थाङै शिलंगो आसोगो तिनेबो आगतला आसोगो रां पैसा बतिने काहाम फाय तिने इनकाम फायदं मानो आजि दं मानो किन्तु तामने बो तिने राजा गय दखाने बाय मुक्ति खलाय तिने हाय तिने दखाने बाय सांदाने बाय ताने फायका जों द वानसे मानो बिनि बागै जों तबो जों मथाना हामजागो TWM ना हामजागो YTM ना हामजागो हलाय वानसरि जों ताने बागै जों तिबा मथा फायका ताने जों YTM सामजाखा hala babagana wanchongmono जों wanchogoi जों दिनै काहाम फाय याफ्रे सामना जों बिलायना जानाय hala नंनो जतनो कबगो उमहाय साल फाउन्डेसन साल दिनै पालन खाजाय दङ बिलाय बेलाना खाखसाङा दंथबो जों सिरिस्टिमुक बिसिङो जों दिनै उमहाय फाउन्डेसन दे जों दिनै काहाम फाय जों दिनै जालागय मारखा नंनो जतनो साजौ देबाय हायनो जतनो फाय बागै हामाय मारो जों दिनै